তিনি হাতাই কতর তের বা বড়মুরা উৎসব নতই যে পান্দা খালাইজাকা ও পান্দানি তৈফাং ফলরানি দেব বর্মন পৈলানানি খাকা হাম তাই হামজাংমা ইয়াফার অর ফাইমানজাক ফাইকা সিনি তিতি এডিসিনি বরণ গনাং ইয়েম आनी आंकेल रवींद्र देव बर्मन आनी खुलुमा याफार और फाइमानजाक फाइका सिनी तिथि एडिसिनी न ताई खरकसा माया गनां जतनी खाचुकसा सिनिजाक सिनी ताखुक सोहेल देव बर्मा मनोबानी खाकाहाम ताई हामजामा याफार और फाइमानजाक फाइका सिनी सिमना कन्स्टिट्युएन्सिनी जतनी खाचुकसा माया गनां सिनी एमएलए बरम गनां बिशकेतु देव बर्मा आंकेल नब आनी पाइप्लेया हामजाकमा ताई खाका हाम याफारो मानजाक फाइका और सिनी बेस सिनी चेयरमैन हेजामारा ब्लॉक नि सिनी ब्लाइखाई दफानी सामुं टांगनाय कक सानाय सुनील देव बर्मा नब आनी खाका हाम ताई हामजाकमा याफारो ताई और सोशल वर्कार सिनी निर्मल देव बर्मा चिनी सबजोनाल चेयरमैन चिनी दाकत बिनय देव बर्मा ताई चिनी ताकुक परितोष देव बर्मा ताई चिनी अलेन देव बर्मा शिवांजलि देव बर्मा तमिला देव बर्मा ताई राजकुमार देव बर्मा न खबुई तिनी नि पान्डाब मानजांनाय जतन न खाका हाम याफार बरमुरा तेरो तिनी नां पुइला फायो बिनि लाइबुमा बांगासक साइमेया तामो हिंगाकाय सिरि सिटिनि सिमे जों खोनाय फाइमानि अ बरमुरा तेर कैसा हलंग तयै कैसा बोरी फांतलाव खाय मताय खलायजागो अम मताय केब हिनो बन महादेव केब हिनो बरमुरा मताय किन्तु ठीक केब साइमे बिनि लाइबुमा आनी कैसा दारना बा वानसुकमानि काकाय म मतुयुं मानो और हुक साफ्रु हुक हगैं कफ्रु कैसा सक और पाथर न मान खाना मान मानी यागुलो एमांगो साजा खाना आनो पुजिदी नरक फलिनाय हिनै आबोनि परे न अ बरमुरा मताय न बोधय जों आफुरन सिमे मानि वय मानसा खलायै फायखानाय नै आनि वानसुकमाव आं वानसुगै नाय मानिखाय अमति न खलायखानाय नै खाखलायो बरमुरानि लाइबुमा जों माथिया थरनाय तामखाय म आसायखा बाहायका रंखा तरक तरक बरमुरा मताय हासक बिसिंग और ब्लाइखाय नायथतक हासक वाबाय बुफांबाय कबलजाक ब्लाइ नायथक जागाव आसुकजाक म खाकजाका सदर खाकजाका खवाय आबोनि बागै अ मेला तेबो मोजांखा कारण सदरनि बरक जेरकम फायो खवायनि बरक वासों न खाथुं खाजाखाय फायो और मानसा खालायो मानसा फलिकाखाय और बसर बसर फायै तग राथार पायो पन राथार पायो बोस्रि लायो लोकरक और फाइनानि बागै सालसानि सिगां सिमिन खाथुं खाजाखाय तंलायो और राथार फाइनानि हिनै तग रक तनि रिलाय तनि लायो तगति रक्तबो और बखक पायो ताई मेलाव फायकाखाय बिहिक बोसानो तुबै अ मेलाव हाति खायै थांलाय जावो और रिचुम थेके निनि कराय दा बेबाक न पाइजागो मेलानि किफिल थाखाय नगद जानायनि बागै और चाकुम जिराबि बातासार गोबां मा पाइजागो आगिनि साय अ मेला ताबुक तेबो वारमा बाय तेबो फालनाय र फाइमा बाय अब तेबो मोजांखा फाइनाय सालो तेबो म मोजां रेति साजांनाय आं बिलायकेना हामबाय मारिवो अ मेला चिनि इएम तिथि एडिसिनि आनी आंकेल रवींद्र देव बर्मा अ मेला न ताकलाय तेबो नायथकाय 3 किसिक रंग न सुतै नग रंग न अ साजगै मोसांग्रि रिमानि बागै बिनि चाइतकमा बाय सिनि एमएलए नि चाइतकमा बाय मेला लामा रक तिनि अनेक फुवार जाखा गाड़ी पार्किंग रक काहाम काय साजगै रिजाखा और लाइट नि काहाम व्यवस्था खालाय जाखा पुलिस प्रशासन बो और फाइमान जाक फाइका बरंनि बो डिउटी और खालाय जाखा मेलानि जे नांगमानि यापिरि और तिनि मकल खालाय जाखा गाबोनि बागै और मेला कमिटी जरा खालायनाय जा और बरंनो बानि खाका हाम पाइपे हामबाय आं ताय कक बिसि लग रिग्लाक अ मेलाव
पाई थागो आं अमनो काइसे कयलांनाय अमनो काइसे सानाय अ मेलाव जाहाते कोनो जुवा जान्दी मुन्दा रगा हाय जाते मुथिंगियातै चुवाग रग नंलायै जाते बुलायातै अबनि ब काइसा व्यवस्था खायना नुंथुन कारण चिनी सोसाइटी दंसनि लामाव किसा चेराय रग हिमै तंका द्राग्सावै चुवाक नंगै बा अजान्दी मुन्दाव थोंलायै चिनी अनेक परिबार जों से संलाय थानायका कोनो जागा बिहिक बुसा कागलायै थांलायका अमति गथना बतंगो खोसिनि खबर रंगाकाय थासिंगो काय साइथांका जे अ मेलाव फायै चला सिकला बाय बुरि सिकला नुगलाय कायजागलाय माने गथना बतंगो काय आबनि लगी लगी अर फलिजांनायबो गोबां मानजाक दंगो बेखाय आबनि बागैनो जों काहाम न जों मा तिसानाय काहाम न जों मा खसानाय हामियानो जों खिबै मारिनाय अर फाइनाय रक समायतां थाना नुंथुन जे आगामी बसरनि सिमी बा तिनिनि सिमिनो जों द्राग्स याकारनाय जान्दी मुन्दा थोंमानि याकारसिनाय अमरक समायतां थांगाखाय चिनि सोसाइटी तेबम काहामुंनाय चिनि बोसाबते रक्ताबा हामनाय मसुक सावैनो जतन न तावैसा खा काहाम याफरै आनि कक मुथाक्का जतन न खुलुमबायका हामबाय।